आं दानो बानायगोन थालिर आरो आलुनि मोनसे रेसिपि। बेयाव आङो थालिरखौ आरो आलुखौ बयल खालामनानै बिगुरखौ जिरनानै लाग्रोबाय। बेयो गथ'फोरनि थाखाय मोजां, मानो होनबा बे थालिराव आयरन थायो। गथ'फ्रा थालिर गोथां बिदि ओंख्रिफोरखौ जानो नागिरा, बेनिखायनो बेबायदि जानाखि बानायगोन बेबायदि खालामनानैबो जाहोनो हायो आरो पक'राफोर बानायनानैबो जाहोनो हायो। बेखौ आङो लगायनानै बेयाव माखासे मस्लाफोरखौ लगायफागोन। बेयाव बानलु, हाइजें, सामब्राम गुफुरनि पेस्टखौ होबाय आरो हालदै एसे, संख्रि, गरम मस्ला, रेड चिली आरो ब्लेक पेपारखौ आङो होबाय। बेयाव बेसन एसे लगायनानै आङो बेखौ एसे टाइट खालामनानै लाग्रोगोन। गुरैबा नङाबा सिथाबो, ओंखायनो एसे टाइट खालामनानै लानोसै। बेयाव दानो टमेट', सामब्राम गुफुर, बानलु बिनि पेस्ट खालामनानै लागोन आङो। बेखौ बयल खालामनानै लाबाय आङो। बेखौ एकदम डीप फ्राय खालामनांगोन, होमबासो मोजां मोनजायो। गोजा गोजा जाबाय नै, बेयो दानो एवनाया जाबाय। Amazing! आं दानो थावखौ खांनानै बेयावनो एसे थाव होनानै सामब्राम होबाय। सामब्रामखौ एसे जारोम जाजासिम एवबाय आरो जानाखि टमेट', बानलु आरो सामब्राम गुफुरनि पेस्टमोन बेखौ आङो होबाय। बेयाव दानो एड खालामबावगोन हालदै एसे होबाय, रेड चिली पाउडार, गरम मस्ला आरो ब्लेक पेपारखौ एसे होबावबाय आरो संख्रि एसे होनानै बेखौ लगायनानै दसे गोदौ होनोसै। दानो बियो गोदौबाय। बे गोदौबा जानाखि बयल खालामनाय, फ्राय खालामनाय दंमोन बेखौ आङो होसननोसै। जानो गोथाव मोनजायो, जानाखि बै रसखौहाय एबजर्ब खालामनानै लायो बलआ। जाबाय नै। लोगोफोर, बेखौ नायनानै, रेसिपिखौ नायनानै सोरबाफोर हामजायोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो।